मथे 45 कुइन्टेल होननाय खोनादों बिथां 45 कुइन्टेल आलुखौ साथाम मानसिया दैबाना जायैनि जायगानि मानसिफोरा मा रखम लांनो हागौ জানিব পৰা মতে আলু বিধান ইতিমধ্যে আহি পাইছে কিন্তু দুজনমান মানুহে আত্মসাৎ কৰি ৰাখিছে কিন্তু এতিয়ালৈকে আমি আলু বিধান পোৱা নাই 45 कुइन्टेल ना मा होननाय खोनादों दा बेफोर बिधानखौ जों जुदि मोनोबा एसे एनै जोंबो मावनो हागोन बेफोर आलु बिधानखौ जाय जायगाथिं दैबानायानो जाया बेफोर जायगाथिं साथाम साब्रैसो मानसिया मा रखम लांनानै माबानो हागौ बेनि थाखाय जों ग्राम केब अफिसाव बेबस्था लानाय जागोन हाल्ला खालामनायनि सोरखारनिफ्राय आबादारिफोरनि मुङाव फैनाय आलुनि जोलैखौ राननानै होनांगौनि दाबि गरेस्वरनि आबाद बिफानाव सोलिगासिनो नामा आबादारिफोरखौ नासयनाय गरेस्वराव आबादारिफोरनि मुङाव फैनाय आलुनि जोलैया आबादारिनिसिम सौफैयाखै दैबानाजों खहा जानाय आबादारिफोरनि मुङाव फैनाय आलुनि जोलैखौ राननानै होआलासिनो सानैसो सुबुंनोसो राननानै हरनायनि अजद गरेस्वर एडिअनि गाहाय निरन्जन हाज'वारि आरो बरकुसल एलाकानि ग्राम सेबक नबजित बर'आ आबादारिफोरखौ नासयबोगासिनो नामा गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि गरेस्वरनि बेन्दोंआव गुबुन गुबुन ओनसोलाव माखासे दाननि आगोलाव गोबां दैबाना सोमजिदोंमोन बे समाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा फैनानै आबादारि बिथांमोननो खोथा होदोंमोन दैबानाजों आबाद खहा जानाय आबादारिफोरनो मेसें बोथोराव आबाद मावनो हानाय बायदि खालामना होगोन होननानै बिथाङा खोथा होनाय बायदि साननैसो आगोल दैबानाजों आबाद खहा जानाय आबादारिफोरनो सरकारा आलुनि जोलै हरदोंमोन नाथाय साननो गोनां बाथ्रा दि गरेस्वर एडिअआव आबादारिफोरनि मुङाव फैनाय आलुनि जोलैखौ आबादारिफोरनो राननानै होआलासिनो सानैसो सुबुंनोसो तामुलपुर आबाद मावख'निफ्राय हरदों होननानै फोरमायदों फोरमायनाय बादिब्ला गरेस्वर ओनसोलाव दैबानाजों खहा जानाय ओनसोलनि आबादारिफोरनो राननानै होनो थाखाय खमैबो 44 कुइन्टेल आलुनि जोलैखौ सरकारा हरदोंमोन नाथाय 44 कुइन्टेल आलुखौ आबादारिनि आखायाव गथायालासिनो सानैसो सुबुंनोसो गथायनानै हरो एडिअ निरन्जन हाज'वारि आरो ग्राम सेबक नबजित बर' बिथांमोना आबादारिफोरा फोरमायनाय बादिब्ला गरेस्वर एडिअ निरन्जन हाज'वारि आरो ग्राम सेबक नबजित बर' बिथांमोना गावनि गोसो बायदि 44 कुइन्टेल आलुखौ राननानै हरदों होनना फोरमायदों बेफोरबादि आबादारि बिफानखौ गावनि गोसो बायदि सालायग्रा एडिअ आरो ग्राम सेबकनि सायाव मा राहा लागोन बेखौ समावसो नुनो मोनसिगोन যেহেতু 2 নম্বৰ বালাবাৰী ফ্লাড এৰিয়া গতিকে আমি এতিয়া জানিব পাইছোঁ যে गरेस्वर VOW বালাবাৰীৰ চিটত যে আলুৰ বিধান আহিছে কিন্তু সেইটো বিধান আলু বিধান কিন্তু আমি বালাবাৰী ফ্লাড এৰিয়া হিচাপে আমি পোৱা নাই সেয়েহে গতিকে আমি যেহেতু যোৱা বানপানীত যেহেতু আমি ধান ৰুব পৰা নাই গতিকে মাটিখিনি এনে চন পৰি আছে গতিকে টানি অনুৰোধ কৰোঁ VOW ছাৰক যেহেতু আমি বালাবাৰী চিটত এতিয়ালৈকে আমি আলু বিধান পোৱা নাই সেয়েহে মই টানি অনুৰোধ কৰোঁ গ্ৰাম সেৱকে যাতে আমি এই ফ্লাড এৰিয়াত অৰ্থাৎ বালাবাৰী চিটত গতিকে আলু বীজ পাবৰ কাৰণে আমি অনুৰোধ কৰিছোঁ আপোনাক জানিব পৰা মতে আলু বিধান ইতিমধ্যে আহি পাইছে কিন্তু দুজনমান মানুহে আত্মসাৎ কৰি ৰাখিছে আলু বীজখিনি কিন্তু আমি পোৱা নাই এতিয়ালৈকে সেয়েহে গ্ৰাম সেৱকক আমি টানি অনুৰোধ কৰিছোঁ তেখেতে উন্নতি পলম যাতে আমাৰ বালাবাৰী খেতিয়কবিলাকে যাতে পায় जोंनि बालाबारि एरियायाव थांनाय नै साननैसोनि सिगाङाव दैज्लाङाव बेसेबा गिदिर दैबाना जाना थांबाय सरकारनिसिम बेखौनो जनायनो सानो दे दा नै आलु बिदान फैदों ग्राम केब अफिसनिफ्राय बे ग्राम केब अफिसनि आलु बिदानखौ जोंनि बालाबारि एरिया गोबां हाफोरा माइ गायनो हायाबासिनो खालि जाना थालांबाय बेयाव आलु गायनो थाखाय जों दा सरकारा दा आलु बिदान हरदों होननाय खोनादों बेफोर आलु बिदानखौ जाय जायगाथिं दैबानायानो जाया बेफोर जायगाथिं साथाम साब्रैसो मानसिया मा रखम लांनानै माबानो हागौ बेनि थाखाय जों ग्राम केब अफिसाव
बेबस्था लाना जागोन हाल्ला खालामनायनि जाहाथे बिथांमोना दैबाना जानाय जायगाथिं रानना हरो बेखौ नोंथांमोननिसिम अफिसनिसिम गुरै खावलायहरनाय जाबाय। बेसेबांसो कुइन्टेल दा आलुखौ खोनानाय मथे जों खोनानाय मथे 45 कुइन्टेल होननाय खोनादों बिथां 45 कुइन्टेल आलुखौ साथाम मानसिया दैबाना जायैनि जायगानि मानसिफ्रा मा रखम लांनो हागौ बेखौ अफिसनिफ्राय जाहाथे नोजोर लायो नङाबा बिथांमोननि सायाव जों अफिसखौ बाय जे आलु बिदानखौ जे साथामसो लांबाय नांदों बेयो बिथां ग्राम किबकनि माबाफोर आखाइ दं नामा? बिथां खोनानाय मथेथ' ग्राम केबनि सोरबा अफिसारफोर दं आखाइ दङ होननाय खोनादों बिथांमोना बे रखम खामानिखौ मावनाङा जाहाथे मोजाङै जाय जायगाथिं दैबानाया जादों रानना हरनांगोन। खोनानाय मथे जों प्रमद बर' साराबो दैबाना समाव बुंदोंमोन दे दैबाना जानाय जायगायाव बेफोर रखमखौ जाहाथे बिधान अनसुंथाइ होगोन होनना खोनादोंमोन दा नाथाय जेबो अनसुंथाइखौनो मोनाखै जों। 3 नं बालाबारिनि आंनि मुङा जाबाय मनज रामसियारि। आं नै जोंनि रिजार्भ हायाव दैबाना ओनसोलनि मोनसे गोजौ हायाव दैबानाया फबजोबलांनाय बेयाव जों खेथि मावबाय थायो। मानो होनब्ला जों थालिर एरि मावो माइबा फान्थाव मावो थास' मावदोंमोन सोब दैया सेस खालामना होबाय। दा बिनि थाखायनो जों दा उपाय गैया जाना दोङो मानो होनब्ला मादो सोलिगोन मादो मागोन जाना दङ। जों खोनादों माने माबा सरकारनिफ्रायनो मा बिधान फायदोनो बेसेबांबा कुइन्टेल 45 कुइन्टेल ना मा होननाय खोनादों। दा बेफोर बिधानखौ जों जुदि मोनोबा एसे एनै जोंबो मावनो हागौमोन। दा बे बिधानखौ जों फायदोसो होननाय खोनादों खिन्थु दिनैयावलागै नुवाखै। सोरबा बेक्तिया नामा जब्द खालामना दोनदो होननाय खोनादों। मानो होनबा बे दैबाना गैयै जायगाथिं दोङि होननाय खोनादों दैबाना थानायथिं मोनफैयाखै बुस्थुआ। बेनिखायनो जाय ग्राम केबक बियो जाहाथे सालिजारि नायनानै जोंनि बे दैबाना ओनसोलाव लोमजानाय मानसिफोरनो मोजाङै जाहाथे बिधानखौ रानना होगोन होननानै जों आसा खालामो। बिथाङा मा हिसाबाव बिसोरनो हरदो जों बेखौ मिथियाखै। जाहाथे सरकाराबो नायगिदिंनांगोन एसे मानो होनब्ला महा दैबाना लोमदों मुथिं मा खहा जादों बेफोरखौ नायगिदिंनानै नायोब्ला जोंबो एसे गाहाम मोनगौमोन गोजोननाय मोनगौमोन। मानो होनब्ला जों बहुद भुगिना दोङो बे दैबाना ओनसोलाव जोंहा जेबो गैया उपाय। जों जि बाहाय मोनो बेबो जोंनिया दैबानाजों फबजानानै जोंखौ थेर बेथेर खालामना होयो। लामानिबो थिरांथा गैया माबो गैया दैबानानि गेजेर गेजेर थाबायनाबाबो जों खेथिखौ मावफायो। आदसा आं मा बुंनो दैबानानि जागा आंनि नामा कमल नार्जारि। जों थारमाने बे रिजार्भ हायावनो 3 नम्बर बालाबारिनि किसु जों हा लादोंमोन। हा लाबा फान्थाव गायदोंमोन। किसु फान्थावा माने बारा मोजांबो जायाखै थिग नेमनि जादों आरो। दा दैबानाया किसु नस्थ' खालामना गालांबाय हाखौ। दा ब्लेन हा दोङो जेनेबा बिधान सिधान कबाद आलुफोर फायोबा गायनो हागौमोन। जे आलु फायदो होननाय खोनादों जे बे आलु बिधानखौ सासे बेक्तिया नामा सासे मानसिनो एकदम साप्लाइ हरदोनो बेखौ जों मिथिनो मोनाखै। दा बेफोरखौ जों जुदि मोननायब्ला जों बे जिथुबा फबनाय हा बेयाव गायनो हागौमोन। आरो जों किसु जों बिधान सिधान बायनो हायाखै। दा बेफोरावनो जों आलु बिधानखौ गायनो हागौमोन। दा ई ग्राम सेबकआ जोंखौ थारमाने कुनु एख' माने माबा खालामाखै खा खबर लाफायाखै। सिनायखोनो मोना नामा? जोंखौ थारमाने सिनायखोनो मोनि रखम जादों होननायानो आरो। दा तेनेकुवा जों दा बाय थब आलु बिधानखौ मोननायमोनब्ला किसु जों बे हायाव माने बाय खहा मोनगौमोन आरो जेनेबा। दा बेखार दा हाया फबना दोङो। दा जों बेखौ माने एवनानै दोननाय रखम जाबाय जों। आबादारिफोरा बे बिधानखौ मोनाबासिनो सोरबा बेक्ति आबाद मावैयासो मोनदों होनना खोनादों बेसेबां थार? बेसानथ' खोनादों। दा आबाद मावनाया मोनहैयालाबासिनो सोरबा बेक्तियासो मोनदोनो जों बेखौ खोनानो मोनदों। दा बे रखम मा रखम जाथावना बे सरकारा बाहाय सालिजारि नायनांगौ खेथियकफोरखौ श्रमिकफोरखौ नायनांगौ। नायनासो बेफोर बिधानखौ माने माबानांगौ रानना होनांगौ।